गोरोन्थिखौ जों बयबो खालामो। रावबो बुंनो हाया जे आं गोरोन्थि खालामा। बेनि गेजेरावनो गुबुननि गोरोन्थिखौ दिन्थिना होनायाव जोबोद गोरलै। नोंथांनिनो गोरोन्थि, बे गोरोन्थिखौ नोंथाङानो खालामदों बुंनायाव गोरलैथार नङा। नाथाय औ, आंनो गोरोन्थि खालामदों, गोरोन्थिया आंनिनो जाबाय होनना गावनि गोरोन्थिखौ नाजावना लानो हादोंना? जुदि हादोंब्ला मोजांनि बाथ्रा। नाथाय हायाखैब्ला गावनि गोरोन्थिखौ एक्सेप्ट खालामनो नाजानाया मोजां। मानोना आंबो गोरोन्थि खालामो, नोंथाङाबो खालामो। गुबुनखौ जेरैहाय गोरलैयैनो बुंनो हायो नों गोरोन्थि खालामदों बा खालामबाय, थिग बेबादिनो जों गावनि गोरोन्थिखौबो नाजावना लानो हानांगौ। आंबो गोरोन्थि खालामदों, आंनिनो गोरोन्थि जाबाय, आंखौ